नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो आरो बांसिनानो बे थाम्बनेल आरो टाइटेल नुना मोनथिखादों आं मानि सायाव भिडिअ लाबोलायखो थ' गासै भिडिअखौ जोबजासिन नायाबा जेबो बुजिनाय नङा आरोना आरो बांसिनानो बे थाम्बनेलखौ नुना मोनथिखादों मा भिडिअ बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुकाव नुदो जानांगौ आंनि फेसबुकनिफ्राय मोनदोंबा आरो नोंथांमोना बहा मोना जानो नङा होमबा थ' नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिप्स दिन्थिगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय नङाबा बुजिनाय नङा बेबा जे मा बुंगोन नोंथांमोना नायना लानो हागोन नङाबा जेबो बुजिनाय नङा नालाय थ' गासै भिडिअखौ जोबजासिन नायलां आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना थ' नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लाबानो जाबाय नङाबा जेबो बुजिनाय नङा थ' बिदिब्ला नायदो नोंथांमोनाहाय नैबे ससे क्लिप भिडिअखौ नायनानै लाग्रो जोंहा बिथां आदा जेम्सनि भिडिअ बेखौहाय नायग्रो नोंथांमोनाहाय बिनि उनावहाय आंनि भिडिअखौ नाय फंबाय बि बयसनि मिउजिक भिडिअ 10 जन 20 जनसो सिख्लाफोरनि थाखायनो गोबां बर' हारिनि सिख्लाफोरा बदनाम मोननो गोनां जाबाय बुंफाजानो गोनां जाबाय नंगौना नङा सोरबा सोरबा सिख्लाफोरनो बोराय हौवा थिकादार नांगौ सेंग्राफोर नोंसोरनो बुरै हिनजाव नांगौ नामा केला बोराय हौवा थिकादार नांगौ जोंनो मा नांगौ सेंग्राफोर नोंसोरनो मा नांगौ अर्गेनिक सेंग्राफोर नोंसोरनो बिथां हेलेना दैमारिनि क्लिपखौ होग्रोनि एसे नायग्रोनानै ला सिख्लाफोरा खामानि गैला बिनिखायनोथ' सिख्लाफोरजों दाना हाबा जानायफोरखौसो लाजायो जाय बिथाङा सिदा थाबायबोनानै माने सिख्लाफोरा नागिरो थिकादार होननायखायसो माने बिथांनावहाय गोसोआव नांथारबाय नामा आंथ' मोनथियाखैमोन आरे नागिरखागोनखा बयबाबो मोजां हौवाखौ मोजां खामानि मावग्राखौहाय नङा होमबा लोगोफोर मानो होनबा जोंनि संसार जानांगौनि लाइफआवहाय मोजांसो जाखानांगौ नालाय जों मोजांखौ नागिरखागोनखा नङा होमबा गावहा गारनानै थांजाबाय नालाय बेखायनो बुंखो ना माखो बेखौ भिडिअखौ लाबोनाय नङामोन बियो डाइरेक्ट बे आब' गेमस्रिखौसो गोसोखांदों नङा होमबा बे आब' गेमस्रियासो गुमैया जोंना थिकादार नालाय बेनिखायनो गोसोखांना ब्लगखौ बानायबाय बियो बानायनाय नङामोनदां आरो बे आब' हेलेनायाथ' रियेल बाथ्राखौ बुङाखैना बेथ' डाइलगसो बुंदों आरो नोंखागौ माथो दानि जुगनि सेंग्राफ्रालाय दुनियानि बेखार थांखु बिरि सादा सिगारेट जौ फाग्ला गान्जा फाग्ला जाजोब्बाय माथो दानि सेंग्राफ्रालाय नोंखागौ माथो बेखार गोजाखा आरो मालाय जायहा चान्स दङ जायहा थाखा फैसा दङ मालाय बिसोरो फथायना लादों सानै साथाम नङा होमबा होमबाबो मोनसे खोथा बुंनि आङो सिख्लाफोरनिसिम जाय खायफा सिख्लाफ्रा ओरैबायदि दङ थाखा फैसा रां रुफा नायालासे गोसो गोरबोखौ नायनानैबो मोजां मोनग्रा दङ मिथिबाय जानला मानला खोथा बुङो सिख्लाफोरालायनो थिकादार हौवाल' नागिरबायलायनो थिकादार हौवाखौ नागिरनायजोंबो लोगोसे आखल गियानखौबो नायग्रा दङ मोनथिदों जाम्बालाय आरो सोर साबैसे सेंग्राफ्रा हाबा जानाय हिनजावखौ दोनखारलांदों सोरबा साफा सानैल'सो दोनखारलांदों नोंदि बुंदों हाबा जानायखौनो लानांसिगोन मानांसिगोन बुरि हिनजावखौनो लानांसिगोन नोंनो लादो नोंनानो बैसो गैला कलगेटजों ब्रासजों खनसेनो फ्रि मोनखानायनि नोंसो समायगोन नङा होमबा सेंग्राफोर बेहाय मोनसे दंबावो बेहाय अर्गेनिक माल नागिरनाय नोंखागौ बयबो साइसथ' गोनां साइज गोनां महर मुस्रि गोनां आखल गियान गोनां अर्गेनिक मालखौथ' बयबो नागिरखायोना नोंबोथ' नागिरो मालायखौ बुंनानै लाब गैया मिथिबाय नोंथांमोनहाथ' नुखाबायानो बे भिडिअखौहाय आरो बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुकावहाय नुदोंमोन नङा होमबा आंनो फेसबुकनिफ्राय मोनदोंबा नोंथांमोना बहा मोना जानो आं बेखौनो माने आपडेट लाना फैनो होनना लाना फैबाय आरोना दैलि भिडिअ आपल'ड खालामबाय थानाय नालाय सानसे आपल'ड खालामाबो बोरैबा मोनो थ' नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो मा बुंखो जोबजासे नायदोबा आरो बांसिनानो जोबजासे नायदो जाखानांगौ मानो होनबाथाय आं दासान्दि माने
भिडिअखौ गोलाव खालामाखै आरोना गुसुं गुसुं हगारगासिनो तो समबो मोनाखै नालाय बेनिखायनो जास्ट ओरैनो नर्मेल भिडिअ हगारगासिनो आरोना आङोहाय तो बेखौनो आं आपडेट भिडिअ लानानै फैबाय नेक्स्टआव माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनलासिगोन आरोना आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय तो 100K जानोबो बांद्राय गोबाव नांला आरोना नोंथांमोना जुदि गासिबो साबस्क्राइब खालामो चेनेलाव गोदानै हाबफैनायफोरा तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन माबाफोर आपडेट भिडिअ मोनलायबाथाय तो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर